मा होनदोंमोनलाय नों बिसोरखौ हटेलाव जाहोला लस जायो अमा औ Wow, this is borok खाजा नै अमा बेदर गावल' जायो रायलाय जोंबो जाखादोंना Ini item बांसिन नै Oh hell no! जानायफ्राव मा डिस्टार्ब Surprise, motherfucker! आंनो साबसिन जायो दा नै मा होननांगौ नोंखौ मा होनदोंमोनलाय नों बिसोरखौ हटेलाव जाहोला लस जायो